नानै गोरोब होनाय नुखांनानैबो आरो दायो माबा हुवा हिन्जाव माबा नांलायनाय हिन्जावाबो प्रिति बिनानावाबो माबा नों एफा गाज्रिबा माबा माबि इदि होनलायनाय नुदों आरो आङो एमजि फंबायखौबो होनदों प्रिति बिनानावखौबो बुंदों नोंसोरो नांलायदोंबाला डाइरेक्ट मोगा मोगि नांलायदो आखाइ खबजबनानै आं रिकुवेस्ट खालामदों ससियेल मिडियायाव दा हेगारसै। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ सिनायना हमखाबाय जानांगौ आरो दायो ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय एमजे ब्रादार आरो प्रिति नार्जारि सिस्टारनि सायाव प्रिया दैमारि सिस्टाराबो बिथांमोननि सायाव फंनैसो जोबोद मोजां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। गोबां मानसिफोरा ससियेल मिडियायाव नुजानो गिनानैसो माला सिरि सिरिसो नांलायो आरो गुबुनखौ खोनाजानो गिनानै न' खाथिनि मानसिखौ खोनाजानो गिनानै लासै लासै नांलायो आरो खायसेनिया दा बिसोरनियालाय माबा नांलायदों हुवा हिन्जाव दाखालिसो मिटिं जिरायनाय नुबाय मिलायनाय नुबाय गोरोबनाय नुबाय एमजिनि न'फोरखौ सिन्थायनो नायहैदों सोरबा सोरबा भिडिअ लाहैदों लेट्रिन सेट्रिन बाथरुमफोरखौ सिन्थायनो भिडिअ लानानै थारमाने देखायदों आरो सोरबा सोरबा दा बेबायदि मिटिं लाखांनानै गोरोब होनाय नुखांनानैबो आरो दायो माबा हुवा हिन्जाव माबा नांलायनाय हिन्जावाबो प्रिति बिनानावाबो माबा नों एफा गाज्रिबा माबा माबि इदि होनलायनाय नुदों आरो बेबायदि माबा सौलायलायनाय नुदों आरो बेबायदि नोंसोरो ससियेल मिडियायाव नांलायबाय थानाङाब्रा दानि उन्दै उन्दै गथ'फोरखौसो फोरोंनाय जायो बेबायदिब्ला नोंसोरो नांलायदों डाइरेक्ट कल खालामनानै नांलायहर बा न'आव थांनानै नांलायहर बा मोगा मोगिनो नांलायब्रा न'आवनो मानो ससियेल मिडियायावलाय बेबायदिलाय लासिं सिंलाय नांलायबाय थानाय नोंसोरल' संसाराव हाबा जादों नामाब्रा बेबायदि नांलाय खोमलायलाय मानो बेबायदिलाय लासिं सिंलाय खालामनांगौ एमजि फंबाय नोंबो ससियेल मिडियायाव दाहोसै प्रितिखौबो आं बुंनो नागिरदों नोंबो सासे आइजो बर' आइजो होननानै आं नोंखौबो साननानै आं नोंखौ बुंदों बिनानाव हिसाबै नोंबो जेनेबा एसे हिन्जावनि फिसालाय रे एसेब्लाबो गुरै जानानै थानांगौ जाना फैयो एसेबाबो सिं जानानै मिलायलायनानै जादो आरो हुवायाबो एसेब्लाबो माबा मोनसे रायदोंब्लाबो बुंदोंब्लाबो सिरि थाना दायनिगिरियाथ' जाखाबायानोसै नङा होमब्ला एमजियानो गाज्रिसिन जाबाय जेनेबा दा प्रितियाबो रायबाय थानो नांला दा प्रितियाबो माबा मोनसे गोरोन्थि मावबाय जेनेबा माबा मोनसे रायफ्लांबाय एमजियाबो सिरि थादोना मा ससियेल मिडियायाव फैनानै दावराव दावसि नायथावा माथावा खोनासंथावा ससियेल मिडियाखौनो बोरलानो हाला खोनासङा सानब्लाबो गुबुन मानसिफोराबो आरो बुखिला हरबाय थायो इसोरनि नांलायनायखौनो बिसोरनि नांलायनायखौ बुंबाय थानोबो दरखार गैला आङो एमजि फंबायखौबो होनदों प्रिति बिनानावखौबो बुंदों नोंसोरो नांलायदोंबाला डाइरेक्ट मोगा मोगि नांलायदो आखाइ खबजबनानै आं रिकुवेस्ट खालामदों ससियेल मिडियायाव दा हेगारसै मानोना उन्दै उन्दै गथ'फोरनि आखायावबो मबाइल दङ बेबायदि हुवा हिन्जाव नांलायनायखौ नुलायबाय थायोब्ला उन्दै उन्दै गथ'फोराबो सोलोंजोबसिगोन बिनिखायनो जेन बेफोरबायदि ससियेल मिडियायाव दा हेगार माला गुबुनजों मिथिजानो गिनानै सिरि सिरिसो नांलायो जों नुबोदोंथ' उन्दै समनिफ्रायनो सोरखौबाफोर नांलायदोंबाबो सिरि सिरिसो नांलायो आरो बुंजानो गिनानै बा माबा मोनसे बुंजानो गाज्रि सानजानो गिनानै नोंसोरनियालाय मा ससियेल मिडियायावनो अपेनलि नांलायसै आरो जायफोरानो गारजेन प्रितिनि गारजेन आरो एमजिनि गारजेनखौथ' नुवाखै ससियेल मिडियायाव प्रितिनि गारजेनखौबो आं बुंनो नामायदों आरो आंकोलमोनखौ जिथु दायो नांलायदों रायदों बेबायदि गाज्रि रायदों बिजामादैखौ माथो जोंनियालाय जोंनिबो मालिकखौ जोंनि बिमा बिफाया माथो सनमानसो होयो सनमान होब्रा जि भुल मावबायब्लाबो एसे अननायजोंसो बुजायनो हायो मानसिखौ बेबायदि रायनायदों बुजायनो हाया आरो मानसिखौ मोजां लामायाव लाबोनो हाया बेयावखाय नोंसोरो ससियेल मिडियायाव दा नांलायनोब्ला एमजि फंबाय प्रिति बिनानाव आं नोंसोरखौ बुंदों मोगा मोगि नांलाय बेबायदि ससियेल मिडियायाव बुंहरबाय थानो दरखार गैया बुखिलाबाय थानो दरखार गैया बेयावखायनो आं नोंसोरखौ आखाइ खबजनानै रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना ससियेल मिडियायाव दा नांलायसै आरो नोंसोरो एमजियानो गाज्रि जाबाय बा प्रितियानो गाज्रि जाबाय नोंसोर बेबायदि ससियेल मिडियायाव बुंलाबाय थानो दरखार गैया डाइरेक्ट न'आवनो थोंजोङै थां रायहैथां प्रितियाबो माबा मोनसे भुल मावदोंबा एमजियाबो बुंनो हागोन
एमजिआबो माबा मोनसे गोरोन्थि मावदों प्रितिया बुंहैनो हागोन आरो नोंसोरो जुदि निमाहा होलायनो हायाखैब्ला नोंसोरो गोरोबनानै लाब गैया मानसिनि देखायाव गोरोबनानै लाब गैया नोंसोरनि गोसो गोरबोजोंनो नोंसोरो जुदि गोरोबलायनो हायाखैब्ला बोरैहाय नोंसोरो गोरोबनो बेखायनो आसोल गोसो गोरबोदोंसो नोंसोरो गोरोबलायनांगोन आरो मोनसे फंसे बाथ्रा दंखायो थारमाने गावनाय केराहिखौ थारमाने जेसेबांखि सालाय खालामा मानो फेभिकुइक एमसेल माबा माबि आथा होनानै जराया मानो बियो गुगाखागोन बा जुइन थाखायो दा बिखौ मिथिखानानैबो दायो गोरोबदोंमोन दा गथ' सासेनि बिमा आरो बिफा जाबाय जेला नोंसोरो गथ' फिसाखौ जुदि मोजां खालामनो सानदोंब्ला नोंसोरो गोरोबदो नोंसोरो सनानि संसारखौ सनानि जिनजिरिखौ फस'दोंमोनब्लाबो दायो जि जुइन खालामदोंब्ला मोजाङै जुइन खालामदो मोजाङै गोरोबना थादो ससियेल मिडियायाव नांलायबाय थानांला आखाइ खबजबनानै आं रिकुवेस्ट खालामदों प्रिति बिनानाव आरो एमजि फंबाय नोंसोरखौ आङो रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना बेबायदि ससियेल मिडियायाव नांलायबाय थानो नांला उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों फोरोंनाय जागोन बेखायनो आङो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों गुरैयै खावलायहरदों ससियेल मिडियायाव दा हगारसै नोंसोरनि नांलायनायखौ नायनो बाग्लायबाय जोङो मिथिबाय